So guys, नै जों दायो 26 जानुवारि जानो खामानि मावनो नागिरदों हाजिरासो मावनो नागिरबावदों माने 26 जानुवारि जानो हाजिरासो मावनो नागिरदों जों दिनै इन्टारेस्टिं देग्लायनि जानुवारियाव 26 जानुवारिखौ जोङो दिनै सानसे खामानि थांनानै हाजिरा मावनानै जानो नागिरदों 26 जानुवारिखौ नै जायगाफोरखौ नायना लाबानो जाबाय नै सिगुन बागानफ्रा सापात बागाना दिनै बोथोरा थान्दा अखा हानो नागिरदों थान्दा गोजांदों अब्लाबो दिनै हाजिरा मावनोसै जोङो 26 जानुवारिनि पार्टि जानो नागिरदों जों दायो नै सापात बागाना So guys, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालामना हो लोगोफोरनो उननि भिडिअआव लोगो मोनगोन बेल'सै आं भिडिअ बानायथारियाबो गोबाव जाबाय